आंनि फिसाखौ आङो 27 तारिख मोनाबिलि समाव रिहाब सेन्टाराव दोनहैदोंमोन। तितागुरि सेलभेशन फाउन्डेसनाव दोनलांदोंमोन। ओमफ्राय बेनि उनाव अखानायै रबिबाराव सनिबार खालि दोनलांदों मोनायाव। रबिबार खालि आं नायदोंमोन। ओमफ्राय नुबोआखै आङो सिजौबोदोंमोन। सिजौबोबाय फैबाय आङो। ओमफ्राय बे दिनखालि ट्रिटमेन्टनि थाखाय 8,900 थाखा लाखिदों बिसोरो आंनिफ्राय। उनाव सानसे थानानै फुंनि 8टायाव हगारखालि आङो 8टासोआव फन हरबाय बिसोर बासिलांदों होननानै। बासिलांदों दाना दसे थानानै आं थांनो नागिरबाय बियादैखौ लानानै थैबाय होननानै खोन्थाबाय। आंथ' नार्भास जाबाय मा खालामगोन मा मागोनसो। आं नुवाखै माबायाव लांदों होनदोंमोन मानो MRI लांदों होनदोंमोन। आंबो गोथै देहाखौ नुवाखै। उनाव जेब्ला आं सहैयो होमबा पस्टमर्टेमनि थाखाय बेसरगाव लाबोबायमोन बिसोरो। आं गोथै देहाखौ नुवाखै। उनावसो अखानायैसो नुबाय आङो गासिबो देहा आंनि दागोजोब। माबायदि दागो दं? खखाबाबो निजों बायनाय आरो गोदोना खर'आव बायनाय। बिखुङाबो गोसोमसो बेरामबो नायनो हागोन गथ'फोरनि बिसोरो रायजोफोरा। फासि नांनाय नङा बे आंनिबा गावसोर बुनानै बुथारथारनायसो। नोंथाङा आयेननि राहा लादों नालाय पुलिसाव FIR होदों। थारबिजिरनाय मोनथ'वाखै पस्टमर्टेमबो मोनथ'वाखै। मोनथ'वाखै। दा नोंथाङा मा लुबैयो? आं न्यायखौ लुबैयो। प्रशासना थार बिजिरनायखौ नागिरो जेन आंनि फिसानि थाखाय बेखौल' नागिरो आङो। फिसानि मुङा रिफुल गयारि। डिसेम्बर 4 तारिख मोनबा 20 बोसोर फुरा जानानै 21आव हाबसिगौमोन।